निउ इयाराव एक्सिडेन्ट जानाय निउ इयारनि सानसे साननै उनाव एक्सिडेन्ट जानायखौथ' गोबाङा खोनाबाय गोबाङा खोनायाखैदां आं आपडेट होगासिनो दङ बेनि सिगां नोंथांमोना नुगोन जे मानाव गेदेर प्रमद बर' साराबो हेमन्त बिश्व शर्माजों मस्ट प्रबाबलि रन्जन दैमारि सार आरो एनडिबिफोरनि थाखाय गनायनि रायलायदों जानांगौदां मानो होनोब्ला इउपिपिएल हान्जाया डाइरेक्ट देरहानायनि लामायाव जुदि रन्जन दैमारि सार आरो बेजों लोगोसे जोबजानाय साफ्रोमखौबो बख'नानै लाबोनो हायोब्ला दावदान गैया बर' रायजो राजाफ्रा सापर्ट खालामगोन नाथाय खोथा होनाय बायदि बख'नो हायाब्ला नोंथांमोनाबो मिथिखागौ बेयावहाय माने बै बिराद गिदिर कुइसन मार्कआ फैगोन वाइ वी हेभ टु भट फर इउपिपिएल जों मानि थाखाय इउपिपिएलनो भट होनो आरो बर'नो हायोबा इजियैनो देरहालांगोन बयबो बेखौ मिथिगौ लोगोसे बिरिमोनलां सारमोन आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि साफ्रोमबो सारमोन सोद्रोमाफ्रा गोबां नाजादों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि स्पिकार मानगोनां जोंहा बिश्वजित दैमारि सार बिथाङाबो सावरायनायफोरखौ जों सिगांनिफ्राय नुबोबाय थादों मस्ट प्रबाबलि दासिमबो गोबांथार सावरायनाय आरो नाजानाया सोलिगासिनो दं होननानै जोङो लिडारफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोनो दा डायनामिक लिडार होननानै जों बुंनांगोन मानगोनां बिश्वजित दैमारि सारखौबो मानो होनोब्ला थांनाय समफोरनिफ्राय जे बुस्थुखौ जारिमिनाव मावबोनो हायाखै नैबेखौ जारिमिनखौ रिक्रिएट खालामनाय बायदि बोखांफिननानै जे आसाम आयेन आफाद बा आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लि बायदियाव बर'नि बायखोन्दा नेरसोनखौ मेन गेटआवनो फसंनानै दोननाया बे मामुलि नङा जे बेखौहाय आरो बेखिनि खामानिखौ बिथाङा गाव स्पिकार जायामोनब्ला बे गेदेर बिबानखौ मोनामोनब्ला खिजान मावनोबो हानाय नङामोन आरो खिजान बिनि जायगायाव गुबुन स्पिकार जानायमोनबा बेखिनिखौबो मावनो हानाय नङामोन मानो होनोब्ला दिनैनि दिनाव जों नायोब्ला नुयो जोंनि बर'नियाव एमपियानो जोबनो थांदों ना मिनिस्टारानो जोबनो थांदों अब्लाबो थेवब्लाबो बिथांमोनाबो मावाखै नङा मावदों नाथाय बेसेबांसो जौगादों बेसेबां मावनो हादों नैबे गेदेर सोंलु फैदों लोगोसे नैबे बोसोर गोदानावनो गोबां एक्स एनडिपि न'खरफोरनि दुखु फोरमायनाय खायफा जायफ्रा रियेल एनडिपि बैसोरनो दिनै गभर्नमेन्टजों नांनानै दंब्लाबो जायफ्रा नांदोंमोन रियेल एनडिपिबाबो रिहेबिलिटेसनखौनो दिनैनि दिनाव मोनाखै नैबे मोनसे दुखु गोनां बाथ्रा आरो लोगोसे गोबांथार दिनै जेलाव थानायफ्रा गगोन होनदों माला गगोन नैबेथ' सोंलु जानानै थाखाबाय बेखायनो आं सानो प्रमद बर' सारा सिएमजों आरो गोबां रायलायगासिनो दां नोंथांमोना मा सानो बेखौबो बुंनो हागोन आरो मोनसे इन्टारेस्टिं आपडेट नोंथांमोना मिथिगौ ना बुहुमावहाय नैबे कमेट एद हाइ स्पिडाव फैगासिनो दङ बिराद गिदिर आरो सौफैयोब्ला मा जागोन 2025आव नै जोंना आरो मोनसे आपडेटआ जाहैबाय लखिमपुर धेमाजियावहाय नैबे गोब्राब एक्सिडेन्ट जादों आरो बे एक्सिडेन्टनि थ्रुयैहाय माने बिराद गाज्रि थासारि आरो गोबां जायगा जादों बेखायनो दा पिकनिकथ' सोलिगासिनो दङ गोबाङा लोंनाय जानायाथ' थाखायो नाथाय जायफ्रा गारि सालायगोन बेफोरखौ एसे केयारफुल खालामबानो जाबाय आरो ना मैया आं भिडिअ लानो सानदोंमोन आंबो पाइप सुबोदों आंथ' लोंखाया पाइप सुनानै मा लाब अब्लाबो प्रसेस माने रुलखौथ' रुल फालन खालामनांगोन बेबायदि खालामबोदों थ' बेखौनो खावलायनाय हेपि निउ इयार बयनिसिमबो नाथाय लोंनाय जानायाव एसे केयारफुल लामा सामाफ्राव पिकनिकआव बेखिनि आपडेटखौ होबाय लाभ इउ अल लोगो मोनगोन